बिथांमोननि मोनसे पलिटिकल स्ट्रेटेजी जे बीपीएफ दोलोनि नेताफोरनि गेजेराव माबोरै कन्फ्यूजन लाबोनो बेखौ बिथां रनजित बसुमतारीया परबर जरायाव बुंग्रोदों जे गावहालायनो परबर जरायाव दारायसिगोन आंलायनो आंनि समस्तियाव इउपिपिएल जानानै दारायगोन बेनि उनाव जेब्ला आं काउन्टार खालामबाय जे जि इउपिपिएल दोलोआ दिनै बीटीसी जों सृष्टि खालामनाय बीटीसी खौ धंस खालामबाय 40टा डिपार्टमेन्ट लाबोनायाव 16टा मेजर डिपार्टमेन्ट एडुकेशन पीडब्लिउडी हेल्थ एग्रिकालचार इरिगेशन बायदिसिना डिपार्टमेन्टखौ हरफिनजोब्बाय बीटीसीआ दिनै पावार गैला खालामबाय बे दोलोआव आं मानो थांनो जि बीटीसीआ साख्रि होनो हायोमोन 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होयोमोन बोसोरफ्रामबो जोङो 1000 2000 मानसिफोरनो जों साख्रि होदोंमोन दिनै 3 बोसोर जाबाय बे इउपिपिएल गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो सासेबो जोंनि बीटीसीनि गथ'फ्रा साख्रि मोनाखिसै बे दोलोआव मानो थांनो जोङो बीटीसीखौ सालायनो थाखाय 200निबो बारा रेभिनिउ कालेक्शन खालायोमोन जोङो हाथाय बाजार टेन्डार होनानै बे बिलोफोरखौ टेन्डार होनानै जोंनि एग्रिकालचारनिफ्राय जोङो टेक्स लानानै नियम मथे टेक्स लानानै फरेस्ट रेभिनिउफोरखौ गासिबो जमा खालामजोबनानै दिनै बिथांमोनहा रेभिनिउ कालेक्शन खालामनो हाला फरेस्ट रेभिनिउखौबा आसाम गभर्नमेन्टजों लांजाबाय बे दोलोआव मानो थांनो जाय दोलोआ दिनै बीटीसीखौ थेर बेथेर खालामबाय 6 शिड्यूल होननाय गैला दिनैहाय मोनसे कम्पेक्ट एरियामोन बडलेण्ड सृष्टि खालामनो मोनसे कनसेप्टजों जोङो बाउन्डारिखौ थिक खालामना लादोंमोन नोंथांमोना खेल दंना गैया बीटीसीहा मोनसे कंक्रिट पलिटिकल बाउन्डारि दंना गैया दिनै बे 6 शिड्यूलखौ दिनै मा खालामखो बिथांमोनहा फुरा माने जेबो गैयै खालामबाय माने सेटेलाइट खालामबावबाय सेटेलाइट खालामबाय माखासे गामि सोदेरनानै बे राभा हासं बायदि मिसिं काउन्सिलफोर बायदि टिवा काउन्सिलफोर बायदि खालामबाय दिनै 6 शिड्यूलनि बाहाय माबायानो गैला थामोनथायानो गैला बे इउपिपिएलआव मानो थांनो जोङो बीटीसी दाग्रा बीटीसीखौ ग्रोम ग्रोम जों सालायदोंमोन बेखायनो इउपिपिएलआ जेरैबायदि धंस खालामबाय बीटीसीखौ जों दा बीपीएफ हिसाबै गोख्रोङै गसंफिननानै फैगौ एमपी इलेक्शनखौ मोननै समस्ति क'क्राझार आरो मंगलदै उदालगुरियावबो देरहानानै जोङो फैगौ बीटीसी माबाजायाव इलेक्शनाव जेरैखि जाया जोङो सरकार दाफिनगोन जयन जाथारसिगोन होननानै बिथांमोना जुदि नों खोथा मोनाब्ला बेबायदि बाथ्राखौ मारै बुंनो मोनखो सारा माबायदि क्लियार होनो सानो बेनि बेलायाव आं इतिमধ্যে बुंबाय जे बियो जाहैबाय इउपिपिएलनि स्ट्रेटेजी जोंनि गेजेराव कन्फ्यूजन लाबोनो जोंनि इनफरमेशन बायदिब्ला आं दाख्लैबो बुंबाय जे दा बिथांमोननि माखासे नेताफ्रा जोंजोंसो कन्टेक्ट खालामदों आं इतिमধ্যে बुंबाय इएम आरो एमसीएलए साब्रै इउपिपिएलनि नेताफ्रा थाबैनो बीपीएफआव जगदान जागोन बिथां खाम्फा बरगयारिया मा बेसिसआव बुंदों बेखौ मिथिया नाथाय बिथांमोननि मानसिफ्राबो जोंजों रायलायगासिनो दङ अलरेडि बिथांमोननि माखासे एमसीएलएआ अलरेडि बीजेपीआव हाबहैबाय जोंनियावबो हाबफैबाय आरो माखासे बिथांमोननियाबो लाइन लानानै दङ नाथाय बाथ्राया जाबाय मा मानसि बोलाय लांलाय बेजों मा जानो गुबैया जाहैबाय मा रायजो राजानि थाखाय नों मा मावनो हानो 17 बोसोर बिथांमोना पावाराव दङमोन बेसेबां खामानि मावनो हाखो रायजोफोरनो बेसेबां मोजां थासारि दानानै होनो हालांखो बेसेबां सुबुं धोन सोरजिनानै गोलांनो हाखो बेसो गुबै बाथ्रा